खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं ललिता गयारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दं। जनब राजकुमार ब्रह्मआ खेल इन्डिया युथ गेम्सआव सायख'जाबाय। जनायाव लामा जाब्रबथायजों सासेनि जिउ खहा। बाक्सानि कक्लाबारियाव मैदेरनि उदखार। गुवाहाटीनि शिव मन्दिर आरो गणेश मन्दिराव सिखावनि उदखार। आमेरिकायाव सासे उदखारिनि गुलि गावनायाव सा 19 फरायसानि जिउ खहा। दानिया फैदो आबुं रादाबाव। मोनसे गोजोनथाव खौरां बर'नि सासे लाइमोन गेलेगिरिखौ आसामनिफ्राय खेल इन्डिया युथ गेम्सआव गेलेनो थाखाय सायख'जाबाय। क'क्राझारनि जुबराज कुमार ब्रह्मआ हायद्राबादाव 3 जुननिफ्राय 13 जुनसिम जानो गोनां ब्रैथि खेबनि खेल इन्डिया युथ गेम्सआव आसामनि जानानै गेलेहैनो थाखाय सायख'जाबाय। गेलेगिरि जुबराज कुमार ब्रह्मनि नखरा आसामनि जानानै हायद्राबादाव 4 जुननिफ्राय 13 जुनसिम जानो गोनां ब्रैथि खेबनि खेल इन्डिया युथ गेम्सआव गेलेहैनो मोनगोनखौ नखरनिया गोजोननाय फोरमायदों। आथिखालाव गारि मटरनि अनजिमाया गोबां बांनायनि जाउनाव गारि मटरजों लामा जाब्रबथाय जानानै सुबुंफोरनि जिउ गोमानाया अखानायब्लानो नुखाग्रा जाथाय बायदिसो सानना लाजासै। जनाइनि मुरखंसेलें ब्लक अफिस साखाथियाव गंसे स्कुटि आरो गंसे बाइक गारिनि गेजेराव हरखाबै मोगा-मोगि सौग्रावलायना जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन सासेया गोब्राब जोखोम। जाथायनि बागै ओनसोलनि सुबुंफ्रा मिथिहोनाय बायदिब्ला खानुगुरि गामिनि 40 बोसोर बैसोनि सन्जिब मिलि मुंनि सासे सुबुङा मबाइलाव रिचार्ज गैयैनि दखानाव रिचार्ज सोनो होनना गावनि स्कुटिजों थांनाय समावनो हरखाबै लामायाव गंसे बाइक गारिजों सौग्रावलायो। बे सौग्रावलायनाय जाथायाव सन्जिब मिलि मुंनि सुबुङा जिउ गोमायो आरो डिब्रुगड़नि दंया गामिनि दीपाकर कछारिया गोब्राब जोखोम जायो। बाक्सा जिल्लानि कक्लाबारियाव हाग्रानि मैदेरफ्रा मानसि थाग्रा जायगाफ्राव हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै सुबुंफोरनि थाग्रा न'बांफोर आबाद फोथार बायदिफोरखौ सिलिंखार खालामफैबाय थानाया गोदान बाथ्रा नंला। मंगलबारखालि हरनि 10 रिंगासो समाव कक्लाबारि बियाबनि नबदिहिरा 5 नं बालाबारि गामियाव हाग्रानिफ्राय मासे मैदेरा ओंखारबोनानै महेश्वर दैमारिनि न'नि इन्जुरखौ बोख्लायनानै 30 महनसो माइखौ लांना खारना जाहैदों। महेश्वर दैमारिनि बिसिया हाग्रा बिफाननिफ्राय मैदेरजों न' बां सिफाय जानायजों लोगोसे जानो दोननाय दुलिनि गोबां माइखौ जानानै सिलिंखार खालामनायनि थाखाय अनसुंथाइ मोननो खावलायदों। आथिखालाव पुलिस बिफाननि गोख्रों नोजोर होसेयावबो गोबां सुबुंफोरानो गोबां आयेन बेरेखायै साबजायै खामानिफोरखौनो गियाल'ना मावबोबाय थादों। गुवाहाटीनि पेटाफारायाव मंगलबारखालि हरनि समाव माखासे सिखावफोरा शिव मन्दिर आरो गणेश मन्दिरनि सिङाव हाबनानै मन्दिरनि सिङाव थानाय गोबां रांजों लोगोसे मन्दिरनि सिङाव थानाय गोबां मुवा बेसादफोरखौ लाना थांदों। बिनि अनगायैबो सिखावफोरा शिवनि मुर्ति आरो गणेश मुर्तिखौबो बायजोआव सेरखाय बेरखाय गारनांजोबदों। दायो पेटाफारा ओनसोलनि सुबुंफ्रा आयेन बेरेखायै बेबायदि खामानि मावग्रा सुबुंफोरखौ थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनो खावलायदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय मुलुगनि मुंदांखा आमेरिका जुथाइ हादराव सासे उदखारिनि गुलि गावग्लुंनाय जाथायाव सा 19 फरायसा फरायसुलिफोरनि जिउ खहा आरो 2 लाइमोन सुबुंफोरनि जिउ खहा। मख'जाथावदि मंगलबारखालि बेलासिनि 2 रिंगासो समाव आमेरिका जुथाइ हादरनि साउथ टेक्सास स्कुलाव आयेन बेरेखायै सासे सुबुङा आखायाव हाथियार लाना हाबफैनानै उन्दै फरायसा फरायसुलिफोरखौ गुलि गावग्लुंना जिउ फोजोबदों। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला आयेन बेरेखायै साउथ टेक्सास स्कुलाव गुलि गावना जिउ फोजोबनाय उदखारि सुबुङा आमेरिका जुथाइ हादरनिनो 18 बोसोरनि सेल्वेडर रेमस होनना मिथिनाय जादों। जाथायनि उनावनो दायनिगिरिखौबो जाथाय थिलियावनो जिउ फोजोबदों होननानै मिथिनाय जादों। जाथायनि बागै आमेरिका जुथाइ हादरनि हादरगिरि जय बिडेनआ गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे जिउ गोमानाय सुबुंफोरनि मुङै व्हाइट हाउसआव गुसुं फिरफिला बिरहोनायनि हाबाफारि खालामो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।